एबसुजों सुथुर साननाया बेयो मोजां माने वाइज खामानि नङा। एबसुखौ बयबो गावनि आंगो होननानै साननांगौ। एबसुआ बयनिबो थाखाय। आं बे बाथ्राखौनो दिनै स्पष्टयै बुंनो लानानै जों नुदों जे गोबां राजखान्थियारि जे मेल मिटिं आथिखालाव जि सोलिगासिनो दङ, बे मेल मिटिंनि गेजेर गेजेर बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै एबसुआसो आथिखालनि बिटिआर सरकारखौ सालायदों होननानै बेबायदि बिथाङा माखासे माने बाथ्राखौ पाब्लिकआव प्रपागान्डा खालामनानै बुंबाय थानायखौ जों नुदों। आरो बेखौ लानानै जोङो गोबां खेब स्पष्टीकरणबो होबाय। दा बिथाङा मा उद्देश्यजों बुंदों जों मिथिया, किन्तु दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै जों बुंनो नागिरो जे एबसुनि जि गोहो बा एबसुनि सक्ति, एबसुआ मा आरो दिनैसिम माहारिनि आरो हारिनि थामोनथा रैखाथिखौ लानानै गेरेमसा हारि दानाय आलादा रायजोनि बड'लेण्डनि दाबिखौ लाबोनानै जिखिनि जोङो सोमावसारबोबाय, बिथाङा बिनि सायाव गोथौयै आरो गुवारै मिथियो। एबसुनि सक्तिखौ मिथिनानै बा गोहोखौ बुजिनानैसो बिथाङा गिनानै बा खर' सानानै बेखिनि बाथ्राखौ बुङो होननानै आं सानो। खारन बिथाङाबो मोनसे समाव सासे संग्रामि दैदेनगिरिमोन। बिएलटि आरो एबसुनि सोमोन्दोआ बिदा फंबाय, आङो बेखौ रावबो बुजियै गैया। बिथांमोना गणतान्त्रिक आन्दलन माने आर्म स्ट्रागल खालामदों, एबसुआ गणतान्त्रिक आन्दलन खालामदों। हाग्रामा महिलारि आरो एबसुनि सोमोन्दोआबो बिदा फंबायनि सोमोन्दोमोन। आथिखालाव प्रमद बर' आरो एबसुनि सोमोन्दोआबो माने बिदा फंबायनि सोमोन्दोमोन। दा 2003 सनाव आरो 2005 सनाव हाग्रामा महिलारिखौ सुक्तियाव जिहेतु बिथांमोना साइन खालामबाय, बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद गासै बर' माहारि आरो बिएलटि ज' लोगो नांनानै पावाराव लाबोदों जाहाथे सुक्तिनि खामानिखौ मावफुंनो हायो। आरो 2020 सनाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारिजों जयैनो बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव एनडिएफबि एबसु आरो इउबिपिअनि जि गोरोबथा, बेयाव प्रमद बर' बिथांमोना जिहेतु सुक्ति खालामदोंमोन, माने गबिन्द बसुमतारी, रन्जन दैमारि बिथांमोनखौ सुक्ति मावफुंनायनि थाखाय पावाराव लाबोदों। दा बयहाबो मोनसे मोनसे टाइम थायो आरो बे टाइमाव बयखौबो जोङो रायजो राजाया सुक्तिनि दफा मावफुंनायनि थाखाय स्कप होदों। दा बेखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों, आं सानो जे बेफोरनि कुनु माने बेबायदि थल गैया आरो बिनि कुनु माने जुक्ति दं होननानै आं सानाखै। आङो बिथांखौ आपिल खालामदों जे हारि दानायनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ, हारिनि जाति सत्तानि थाखाय हाबा मावनांगौ, जातीय क'जनि थाखाय हाबा मावनांगौ। आरो बिथाङा मोजाङैनो मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावनो हायो मा मावनो हाया। आरो बेखायनो बै समाव ज' आन्दलन खालामबाय, बिटिसि सुक्ति जाबाय 2003 सनाव। आरो बेयाव क्लियार काट मोनसे बुजाबुजि दङमोन जे बिएलटिआ बिथांमोना आर्मस ग्रुप हिसाबै बिथांमोना साइन खालामगोन, एबसुआ नेक्स्ट फेजनि आन्दलननि थाखाय जोङो बेयाव सहि खालामा। बेखौ लानानैबो मालाबा राजनिति जानाय जों नुनो मोनो, मालाबा बेखौ लानानैबो माने पलिटिकेल डायलग होनाय नुनो मोनो जे एबसुआ सहि होआखैमोन। बे मोनसे बुजाबुजि क्लियार काट जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो जेखौ फोरमायदों। आरो 1993 आव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जि समाव सुक्ति खालामदों, बै समनि जायफोर एक्स भलन्टियार फर्स दिनै जोंनियाव 8-10 हाजारनि लिस्ट दङ जायफ्रा ब्लाड बन्ड साइन होदोंमोन। आरो बिथांमोना दिनै बुंदों जे 93 आव जेला सारेन्डार जाबाय, गोबां हाजार हाजार जोंनि जायफोर संग्रामि माने रिभलिउसनारि जायफोर वार्कार बा एक्टिभिस्टफोर दंमोन, बिथांमोना बेयाव सारेन्डार खालामाखै आरो रिहेबिलिटेसन 2 लाख थाखाखौ लायाखै। कारना जाबाय जे नेक्स्ट फेजनि आन्दलनखौ लांबावनांगौ, बे मोनसे बुजाबुजि। दा बेखायनो जि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों बिनि कुनु माने बेबायदि जुक्ति दङ होननानै आं सानाखै। बिथाङा गावनि राजनैतिक उद्देश्यनि थाखाय खोथाफोरखौ बुंदों। आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माने आपिल खालामदों जि मोनसे पिस आरो इउनिटिनि बाथ्रा दिनै रायजो राजाफ्रा बयबो लुबैयो, बयबो हास्थायो। दिनै गोजोन सारेन्डार खालामबाय, सुक्ति खालामबाय, एनडिएफबिआ सुक्ति खालामबाय, सारेन्डार खालामबाय, भलन्टियार फर्सआ बै समाव माने माखासे सारेन्डार खालामबाय, माखासे दिनै सामाजिक भाबै सोलिनानै दङ। आरो बे थासारियाव दिनैहाय इउनिफाइड कमान्ड गैलिया, जोंनि ओनसोलनिफ्राय उइद्र' खालामनाय जाबाय, जिहेतु आर्मसनि बेयाव थासारि गैलिया। दिनैहाय आर्मस फर्सेस स्पेशल पावार गैलिया, आर्मी केम्पफ्रा उइद्र' जाजोब्बाय।
आरो दिनै मोनसे नर्मेलिटी फैबाय जोंनि गेजेराव जि बिदा फंबायनि फ्रेट्रिसाइडेल किलिं दङमोन आन्दोलननि समाव आरो आन्दोलननि उननि समावबो पलिटिकल जि फ्रेट्रिसाइडेल किलिं आरो भुल बुजाबुजिनि थाखाय हिंसा हिंसि थासारियाव जि फ्रेट्रिसाइडेल किलिं बे थासारियाबो दिनै गैलिया जों बयबो बुजिबाय जे जोङो बुथारलायनानै फोजोबलायनानै हारि मोनसे दानाया बे माने मालाबाबो माने राइट बाथ्रा नङा बा राइट खामानि नङा जों ज'है खौसेयै हाबा मावनांगौ आरो बेनिखायनोथ' ना हाग्रामा महिलारि जि टाइमाव बिथाङा बिटिसिनि चिफ दङमोन बै टाइमाव बिथाङानो बड' नेशनेल कनभेनसननि गेजेरजों 54टा आफादखौ लानानै बिथाङा पिस इनिशिएटिभ आरो इउनिटिनि थाखाय स्ल'गान होदोंमोन बे इनिशिएटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो समर्थन होदों जों बाहेराव दङमोन किन्तु जोङो बे इनिशिएटिभखौ सापर्ट खालामदों दा बाथ्राया जाहैबाय जे दिनैनि तारिखाव पिसआ दिनै फैबाय बिटिआर सान्ति सुक्तिनि गेजेरजों आरो दिनै बयबो बिटिआरखौ गोजोननि मोनसे ओनसोल होननानै मोनसे रिकगनिशन होबाय किन्तु जोंनि गेजेराव जे ग्रेटार इउनिटिनि बाथ्रा पलिटिकल डिफारेन्सिएशना थानो हानाय पलिटिकेलि जों डिभाइडेड थानो हानाय किन्तु दिनैनि समाव जोंनि आपिला जाबाय जे बिदा फंबायनि जि सानलायनाय सोमोन्दो बेखौ मजबुत खालामफिननानै राजनैतिक भाबै जोङो गुबुन गुबुन दलाव खामानि मावगोन बे आलादा दिग किन्तु जातीय स्वार्थआव जातिनि बाथ्राखौ लानानै जातियाव जोङो गावस्रालायनाय गैयालासिनो बोरै जों ज'है इउनाइटेड हाबा मावलांनो हायो आरो जुदि हाग्रामा महिलारिया जुदि बुङोब्ला जे एबसुजों रायलायनो आरो हांख्रायोब्ला डेफिनेटलि बर' फरायसा आफादा रायलायगोन जातिनि स्वार्थआव जोङो कुनु बाथ्राखौ रायलायनो हायो बेबायदि बाथ्रा गैया जोंनाव कुनु रिजार्भेसन गैया बे ओरैनो नङा जे राजनि थाखाय सोरजोंबा रायलायगोन बाथ्राया जाहैबाय जाति स्वार्थ माहारिनि थाखाय माहारिनि थामोनथा रैखाथि आरो माहारिबादनि थाखाय दा बेखायनो जों खावलायदों जे बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ पाब्लिकलि बुङो पलिटिकल माइनास लानायनि थाखाय बिथाङा बिनिफ्राय जानगाराव थायोबा जोङो गोजोननाय मोनगोन आरो बे बाथ्राफोरखौ लानानै बर' हारिनि जे शक्तिशाली आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादखौ बदनाम खालामनाया मोजां नङा आरो बेखौ जों गोथार आफाद हिसाबै दोनलांनांगोन दैदेनगिरिया फैगोन सोलायगोन दैदेनगिरिनि प्रायरिटि गैया बेयाव प्रायरिटिया जाबाय आफादनि प्रायरिटिया जाबाय जातिनि प्रायरिटि दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों बे बुंनायनिफ्राय बिथाङा जाहाथे गावखौनो संजम जानानै बेफोरबायदि बांसावनायखौ जाहाथे बियो खालामा जोंनि आपिल आरो इउनिटिनि थाखाय खामानि मावनांगौ दिनैनि थासारियाव बयनिबो जि भइस जोङो गोबां दैदेनगिरि एक्स भलन्टियार एक्स एनडिबि एक्स बिएलटि एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो बर' थुनलाइनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायनानै मोनदों बयबो बुंदों जे क'क्राझार लकसभा समस्तियाव 10 बोसोर जों बन्सित जाबाय 10 बोसोर जों गादब जाबाय 10 बोसोराव पार्लियामेन्टआव बर'नि खोथाया फंसेबो सिखारासै बे बाराव क'क्राझार लकसभा समस्तियाव बर' मानसि देरहालांनांगौ दा बेखौथ' जों बयबो स्पष्ट मिथिखानाय बे जोंनि माने क्लियार काट बयनिबो बुजिनाय बर'निनो मोननै आफादा जुदि गावजों गाव नांलाय खमलाय जायोबा गावजों गाव गावसा गावसि जायोब्ला गावजों गाव जुदि फेर फाथिलायोबा बर' देरहालांनायनि सिमाङाथ' 10 बोसोराव सोरबाया रुलिंआव दङमोन सोरबाया अपोजिशनाव दङमोन रुलिंआव थानायाबो जेनदों अपोजिशनाव थानायाबो जेनदों दा बेखायनो बेफोर बाथ्राफोरखौ ग्रेटार इन्टारेस्टआव जोङो साननानै बयबो हाबा मावनांगौ पावारा दिनै दङ गाबोन गैया आरो जुदि रायजो राजाया अनोबा मालाबा फैफिनगोन दा बेखौ लानानै जोङो जुदि गावजों गावनो इसिबां नांलाय खमलाय गावजों गावनो जुदि मुगैलायनाय बाथ्रा बे बाथ्राफोरखौ जुदि मावोब्ला बा रायलायोबा जों बेखौ मालाबाबो गोजोननाय मोना दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट जे जोङो मालाबा जोङो सेसाबादि खारगोन आरो मालाबा जोङो खासेव आरो साम'बादि मानबायनानैबाबो जोंनि अबजेक्टिभ जोंनि थांखियाव सहैगोन आरो एबसुआ शक्तिशालिखायनो दिनै भारतनि सा सानजा भारतनि आसामनि गासैबो सरकार बेसरकार बिथांमोना गियो आरो जोंखौ फेक्टर होननानै सानो एबसुआ फेक्टरखायसो दिनै बयबो नोजोराव गोलैयो